गेमस्रियाबो मालाय थाखा फैसा खामायनायाव बेस्थ' आरो बिथिंजाय जोंहा गुमै जागोदान लावदुम बिथाङाबो मालाय थाखा फैसा खामायनायाव बेस्थ' नोंहा बे फर्टिनार माबा खार बिदि सलायनानै नोंहा दिन थांसिगोन थाखा फैसाया ओरैनो थांसिगोन नोंना जाम्बा लावदुमखौ गारबाय नामा दाना माथो कमेन्ट नुथारला दाना माथो नुथारला जाहरदोंमोन लावदुमखौ नुथारला जाहैबाय गेमस्रिया रिप्लाय हरदों औ जाहैबाय मिथिबाय औ गेमस्रिया औ जाहरदों मिनि हरदों औ जाहरबाय नोंथांमोना क्लिपाव नुखादो सासे बर' आइजो आरोना माने जुलि जाखानाय अलरेडि दा बाजैया माने मैदोम बसुमतारीमोन खोमा मैदोम बसुमतारीखौ मोननैसो बाथ्रा बुंदों आरोना दा मैदोम बसुमतारीया ब्रादारा भिडिअखौ नायदोंबा नोंहाबो जोबजासे नायलां नोंबो भिडिअखौ बे सिस्टारा मा बुंदों माने साननैसो सिगाङाव मैदोम बसुमतारी ब्रादारा माने गेमस्रि लावदुमनि बागै बुंदोंमोन नालाय माबा मोनसे खोथा बुंदोंमोन सिस्टार गेमस्रि ओमफ्राय लावदुम ब्रादारनि बाथ्रा बुंदोंमोन नालाय मोननैसो कार बायनाय बायदि फैसा थानाय थायै बाथ्रा बुंदोंमोन नालाय दा गोबावनि भिडिअ आरोना बियो ओमफ्रायो नैबे सिस्टारा सोर बे सिस्टारा माने मैदोम बसुमतारीखौ एसे जावनाय बायदियानो आरोना माने बर'जों बर' मा जाबावगोन नांलाय खमलाय दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम आं फुल भिडिअ होनो नाजागोन दा गिबियावनो बयनिसिमबो गासैखौबो फिन खेब बरायहरबाय नोंथांमोना जायफोरा चेनेलाव गोदान अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामना लादो नैबे चेनेला गोदान थाबैनो 20K साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय नोंथांमोननि उनाव 10K जाबाय दा जोङो फार्स्टआवनो भिडिअखौ नायलांनोसै बे सिस्टारा माने जेम्सनि बागैबो बुंदोंमोन दे साननैसो सिगाङाव जेम्सआबो बेखौ रिप्लाय खांबाय माने बेफोरबायदि गाज्रि माबा माबि बुंनायनि थाखाय जेम्स ब्रादारा बे बाजैनि बागै माने रिप्लाय होबाय आरोना दा बे बाजैया मैदोम बसुमतारीनि बागै मा बुंखो जोङो बेखौ फार्स्टआवनो नायग्रोनोसै ओमफ्राय आंखौ लोगो मोनफिनसिगोन फैग्रोदो जों नायग्रोनोसै नैबे बिथांखौथ' बयबो सिनायखायो नङा होमबा लोगोफोर थ' नैबे बिथांनि क्लिप भिडिअखौ नायनानै ला जोंहा गुमै लावदुमनि बारैहाय मा बाथ्रा बुंदों लोगोफोर फै खोनासंनि बेरायनो हाला मिथिबाय रायजोफोर अरे कहना क्या चाहते हो गेमस्रि दैमारीखौ माने कमेन्ट खालामदों आरोना आङो दायो बेखौनो देखायगोन नै आङो स्क्रिनशट मारनानै लाखिदोंमोन जोंना बेवहाय M4 Production 473 बिथाङा मोनसे कमेन्ट खालामदोंमोन गेमस्रि दैमारीनि सायाव मोनसे कमेन्ट खालामदों दे मिथिबाय नै आङो देखायनानै होनि स्क्रिनावहाय नै बेहाय कमेन्ट खालामदों लावदुमखौ गारबाय नामा दाना माथो नुथारला मोनसे कमेन्ट खालामदों मिथिबाय M4 Productionआ लावदुमखौ गारबाय नामा दाना माथो कमेन्ट नुथारला दाना माथो नुथारला जाहरदोंमोन लावदुमखौ नुथारला जाहैबाय गेमस्रिया रिप्लाय हरदों औ जाहैबाय मिथिबाय औ गेमस्रिया औ जाहरदों मिनि हरदों औ जाहरबाय थाखा थफ्लाखौनो गारो नामा थाखा थफ्लाखौनो गारो नामा जाहैबाय मिथिबायहाय लावदुम भाई नोंखौ आङो हौवा हिसाबै बुजायखाहैबाय नोंखौ खिन्थु आंथ' नोंखौ मैया सानसे दाख्लैहाय हाथिगावआवहाय नुदां नोंखौ माथो नोंलाय आजिखालि फर्चुनारजों बेरायनो हाला गेमस्रिखौ दुबाइयाव बेरायनो लाङै लावदुम बिथाङा फर्चुनार लानानै बेरायनो हाला मिथिबाय रायजोफोर आङो फर्चुनार लानानै बेरायबाय थानांगौबा माबोरै जानो थाखा फैसाया बोरै खामायनो हानांगौ मालाय आगैयाबो जोंहा आगै गेमस्रियाबो मालाय थाखा फैसा खामायनायाव बेस्थ' आरो बिथिंजाय जोंहा गुमै जागोदान लावदुम बिथाङाबो मालाय थाखा फैसा खामायनायाव बेस्थ' नोंहा बे फर्टिनार माबा खार बिदि सलायनानै नोंहा दिन थांसिगोन थाखा फैसाया ओरैनो थांसिगोन नोंना जाम्बा बे गारि थाव सोनायावबो फैसा थांलायबाय आरो गारिखौ सलायै हाब्रु नांनायावबो कार वास खालामनायाव नोंहा फैसा थांलायबाय मा मोनो दुगाल' देखायनाय खामानि गैया थ' लोगोफोर नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरावहाय खोन्थाहरलाय आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौ फल' खालामदो लाइक कमेन्ट शेयार खालामलायदो बाय लोगोफोर नैबे बिथांखौथ' बयबो सिनायखायो नङा होमबा लोगोफोर थ' नैबे बिथांनि क्लिप भिडिअखौ नायनानै ला जोंहा गुमै लावदुमनि बारैहाय मा बाथ्रा बुंदों लोगोफोर फै खोनासंनि बेरायनो हाला मिथिबाय रायजोफोर
अरे कहना क्या चाहते हो? गेमस्रि दैमारिखौ माने कमेन्ट खालामदों आरोना आङो दायो बेखौनो देखायगोन नै आङो स्क्रिनशट मारिनानै लाखिदोंमोन जोंना बेवहाय M4 Production 473 बिथाङा मोनसे कमेन्ट खालामदोंमोन गेमस्रि दैमारिनि सायाव मोनसे कमेन्ट खालामदों दे मोनथिबाय नै आङो देखायनानै होनि स्क्रिनावहाय नै बेहाय कमेन्ट खालामदों लावदुमखौ गारबाय नामा दाना माथो नुथारला मोनसे कमेन्ट खालामदों मोनथिबाय M4 Productionआ लावदुमखौ गारबाय नामा दाना माथो कमेन्ट नुथारला दाना माथो नुथारला जाहरदोंमोन लावदुमखौ नुथारला जाहैबाय गेमस्रिया रिप्लाय हरदों औ जाहैबाय मोनथिबाय औ गेमस्रिया औ जाहरदों मिनि हरदों औ जाहरबाय थाखा थफ्लाखौनो गारो नामा थाखा थफ्लाखौनो गारो नामा जाहैबाय मोनथिबायहाय लावदुम भाई नोंखौ आङो हौवा हिसाबै बुजायखाहैबाय नोंखौ खिन्थु आंथ' नोंखौ ओइ मैया सानसे दाख्लैहाय ओइ हाथिगावआवहाय नुदां नोंखौ माथो नोंलाय आजिखालि फर्चुनारजों बेरायनो हाला गेमस्रिखौ दुबाइयाव बेरायनो लाङै लावदुम बिथाङा फर्चुनार लानानै बेरायनो हाला मोनथिबाय रायजोफोर आङो फर्चुनार लानानै बेरायबाय थानांगौबा माबोरै जानो थाखा फैसाया बोरै खामायनो हानांगौ मालाय आगैयाबो जोंहा आगै गेमस्रियाबो मालाय थाखा फैसा खामायनायाव बेस्थ' आरो बिथिंजाय जोंहा गुमैजा गोदान लावदुम बिथाङाबो मालाय थाखा फैसा खामायनायाव बेस्थ' नोंहा बे फर्टिनार माबा कार बिदि सलायनानै नोंहा दिन थांसिगोन थाखा फैसाया ओरैनो थांसिगोन नोंना जाम्बा बे गारि थाव सोनायावबो फैसा अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय माने बे बाजैया मैदोन बसुमतारीखौ बुंदों आरोना माने बेफोरबायदि माबाबाय थानो नाङा सोर फैसा खामायदो सोर फैसा खामाया सोर गारि बायदो सोर गारि बाया बेखौल' मेगन देरो बेफोर बाथ्राखौ बुंदों आरोना बे बाजैया मैदोन बसुमतारीखौ बुंदों गेमस्रि ब्रादारमोनखौथ' जेबो बुङाखै गेमस्रि ओमफ्राय लावदुम ब्रादारमोनखौ जेबोथ' बुङाखै बै मैदोनखौ बुंदों आरोना मैदोन बसुमतारीखौ गासिबो सिनायखायो जानांगौ बिथांनाबो मोनसे चेनेल दोङो फेसबुक पेज दोङो ओमफ्राय इउटुब चेनेल दोङो गासिबो सिनायखायो जानांगौ साननैसो सिगाङाव ट्रेन्डिं जाबाय थानाय दा मैदोन बसुमतारीखौ बियो बाथ्राया बुंदों नंगौ सिस्टारनि बुंनाया माने बाजैनि बुंनायाबो सैथो बेनिफ्राय आङो सोरनिथिंबा लोगो जानानै बुङा बाजैजों लोगो जादों बिदि नङा मैदोमजों लोगो जादों बिदि नङा आं गेजेरावनो बुङो बेफोरबायदि नांलाय खमलाय खालामबाय थाबा जानाय नङा आरोना नांलाय खमलाय खालामबाय थानो नाङा सोरबा माबा बायदो सोरबा कार बायदो सोरबा फैसा खामायदो बेखौ मेगन देरनानै माबानानै रावखौबो लाबबो गैया गाव खामायदों गाव जाबानो जाबाय सोरबा सासेया फैसा खामायनो गोनांबा गावनि दिमागखौ बाहायनानै एबा गावनि आथिं आखाइखौ सोलियालासिनो अबाव फैसाखौ मोननो मोना ना गासिबो खस्थ' खालामो गासिबो दिमाग बाहायो अब्लासो फैसाखौ मोननाय जायो नों दिनै गारि लानो लुगैदों गाबोन गारि लानो लुगैदों नों आखाइखौ माबानांगोन नोङो हाजिरा मावनांगोन आखाइ आथिंखौ फिदिंनांगोन नों अब्लासो नों गारिखौ मोनगोन मबाइलखौ मोनगोन गावनि दिमागखौ बाहायनांगोन अब्लासो नोंनि जाफुंनाय नोंनि गासिबो खामानि लुगैनायखौ नोङो साक्सेस खालामनो हागोन बेनिखायनो सोरबा गारि बायदों सोरबा थाखा खामायदों सोरबा मबाइल लादों बैफोरखौ साननानै नोंथांमोना रावजोंबो हिंसा हिंसि जालायनो नाङा मानो होनबा मानसिनि दिनै दोङो गाबोन गैया गासिबो खस्थ' मावनानै जाखोनो नांगौ बेनिखायनो गासिबो सानबानो जाबाय दे बेफोरबायदि नांलाय खमलाया मोजां नङा आरोना बेखिनिसै नोंथांमोना मा कमेन्ट खालामनो गोसो कमेन्ट खालामबानो जाबाय दिनैनि आपडेटआ बेखिनिसैमोन आरोना दा नोंथांमोना मा बुंनो कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय आरो जायफोरा चेनेलाव साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन गोजोन्थों